जोंनि बिटिआर हालामनि बे क'क्राझार जायगायाव राजमेला फोथार ना मा होनो राजमेला फोथाराव फैगौ 5 सेप्तेम्बरसिम 14 डेज ना 14 दिन बेयाव हेन्डलुम एक्सप' जागासिनो दं। बेयाव हेन्डलुम एक्सप'आव आं दिनै भिजिट खालामनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो हेन्डलुम टेक्सटाइलनि सासे इएमब्लाबो आंनो मोनदांस्लाबनो हायाखै जे बोरै दिनैहाय बे आंनि डिपार्टमेन्टआ गोजौ थाखोआव फैखो आंनो मोनदांस्लाबनो हायाखै। आं बेखौनो मोनदांनो हायोदि दिनैनि दिनावहाय हेन्डलुम टेक्सटाइल आरो प्रफेट बिटिआर ओनसोलनि जिथु डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनि तत्वाबधानाव बे डिपार्टमेन्टनि एवारनेसाव जोङो गोबां गोजौ थाखोआव लाबोनो हाबाय आरो मिजिंथियो फैबाय थानाय समावहाय बिनिफ्राय आरो साबगा हामगा जों दिन्थिफुंनो हायो आरो दानाय लुनायखौ जों जौगाहोनो हायो। बिनि दिगावबो दिनैहाय जोङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि बिथांनि दैदेननायाव जोङो दिनैहाय बिटिआरआव बड'लेण्ड हेन्डलुम मिशन मुंनि मोनसे आसनि जों फोसावदों आरो गोबां दानाय लुनायखौ जौगाहोगासिनो दं आरो बिनि दारैनो माने भारत हादरनि बिथोराव मोनसे मुंदांखा हेन्डलुम स्टेट होननानै जोङो जाहाथे मोनथिजायो बेखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं। बेयाव आसामनि गुबुन जायगानि गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि बेयाव गासिबो बाहागो लाफैदों। आसामनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्रायनो बबेबा डिस्ट्रिक्टनिफ्राय मोननै बबेनिफ्रायबो मोनथाम बबेनिफ्रायबो मोनसे बिसोर बाहागो लाफैजोबदों बेयाव। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360